नैनं नारायणपुर गामिनि रायजो राजाफोरनि बाख्नायजाथाव हाबा। गोबां बोसोरनिफ्रायनो नैनं नारायणपुर गामिनि गंसे दालांआ गोबां गाज्रि थासारियाव दं आरो बे गंसे गोबाय दालांखौ गोबां बोसोरनिफ्रायनो नैनं नारायणपुर गामिनि रायजो राजाफ्रा ज' जानानै बानायनानै थाबोदों होननानै फोरमायदों रायजो राजाफ्रा। नैनं नारायणपुर गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायदों दि जेब्ला बिसायख'थि जायो अब्लाल' रायजो राजाफोरखौ नागिरो दानि राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा, नाथाय जेब्ला रायजो राजाफ्रा खैफोदाव गोग्लैयो अब्ला रावबो गिदिंना नायफिना। गोबां फरायसा फरायसुलिफ्रा फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांगौ जायो आरो गोबां समावनो खुंथाय गोहोआव थानाय सरकारखौ नैनं नारायणपुर गामिनि रायजो राजाफ्रा गोबां ससियेल मिडियायाव फोसावबोबाय, नाथाय सरकारा दासिमबो नैनं नारायणपुर गामिनि रायजो राजाफोरनि जेंनाखौ नायफिनाखै होननानै फोरमायदों गामिनि रायजो राजाफ्रा। नंगौ नैबे समाव दंफैयो आं धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नैनं नारायणपुर गामियाव। नैनं नारायणपुर गामिनि रायजो राजाफोरनि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। नैबे समाव जों नुनो मोन्दों नैनं नारायणपुर गामिनि रायजो राजाफोरा मोनसे दालांखौ रायजोयैनो ज' ओंखारनानै बिथांमोना खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव गामिनि दैदेनगिरि बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन बिथांमोना बेसेबां बोसोरनि सिगांनिफ्राय बे खामानिखौ मावना लानो। मा बुंगोन जोंनि बर'नि गेजेरजों? बोसोरनिफ्राय होनबाथ' बे जाला, जों जोनोम जायैनि सिगांनिफ्रायनो बे दालांखौ माने लुबाय थाखायो आरो बे दालाङा, बे दैमाया थारा जानाय दैमाया माने गोदो जोंनि बिमा बिफा आबै आबौमोन रायजो जाबानो बे दैमाया दंखायो नालाय, दा गामि गेजेरजों थाबाय नालाय दैमाया, गतिके दालां बानायाबा थांलाय फैलाय खालामनो हाया बैनि न' बैनि न', बिनि थाखायनो माने दालांखौ नांगौ जायो। दा दिनैथ' गामिनि थाखायल' नांगौ नंला बे दालांखौ, दा गथ' गथायफ्रा जोंना माने स्कुल कलेज बायदिसिनाफ्राव थांनोब्ला बे दालांखौ नांगौ जायो, बा हाथाय बाजार बेफार फालांगि होनोब्लाबो बे दालांखौ नांगौ जायो। दा बे दालांजों माने बहुद रायजो राजाफ्रा माने थांफै खालामनो गोनां जायो आरो बे दालां गैयाबा माने मथा मथि 5 किल'मिटारसो माने ओनसोलखौ गिदिंनो गोनां जायो। बेयो जाहैबाय जरामपुर आरो नोलोबारि जोंना मोनसे कानेक्सन, बेयो डाइरेक्ट माने बड'लेण्ड धेमाजि गगामुग थांनायनि थाखाय बेखौ बिराद जोंना गोनां जायो आरो दा जोंना बेफार फालांगि माबा मोनसे बाजार खालामबा गगामुगाव थाङाबा जाया, धेमाजियाव अफिसाव थाङाबानो जाया, बा बड'लेण्डआव थाङाबानो जाया। बड'लेण्डआव जोंना ब्लक अफिस दं, धेमाजियाव जोंना माने खर दं, गगामुगाव जोंना माने मोनसे गिदिर माने बाजार दं। बिदि हिसाबै माने जों बे दालांजों थांथारनांगौ जायो आरो ओंखायनो बे दालांखौ जोङो बोसोरै रायजोफ्रानो लुनाय जायो आरो बेयाव जोङो रावखौबो दुसिनानै लाब गैया, खारन जोङो बारा MLA MPफोरखौ जोङो माब्लाबा ओरैनो खनसे खननै बुङो, खिन्थु एप्लिकेसन होयो, नाथाय बिथांमोना मा खालामनो बे लामाखौ माने नुयै बायदि खालामो। गतिके इलेक्सनफ्रावबो बारा बिथांमोनहा बिथिं फैफेरा नालाय ओंखायनो नुवा, खिन्थु जोंनि रायजोफ्रा माने थांफैयाव बिराद खस्थ' मोनो आरो गतिके जों ओंखायनो रायजोनि खरसा खालामनानै लुनाय जायो आरो। बेसेबांसो खरसा जायो बोसोराव दालां अन्तत' माने 80,000सोआ खरसा जायो आरो बेखौ जोङो गामिनिफ्राय खांलायलायनानै बे खरसाखौ खालामनाय जायो बिदि आरो। दा दिनै खामानि मावनायाव सोरबा आरो फैयाब्ला गामिनि मानसिफ्रा बिथांमोननिफ्रायबो आरो जों खना लायो, बेनिफ्राय खांनायाथ' बे खांनाय थाखाबायानो, फैयाबा बिसिनिफ्राय आरो डाबल लानाय जायो आरो। फरायसालियाव थांफै फरायसाफोरनि थाखाय माबायदि उसुबिदा जायो? फरायसाफोराथ' बे दालां गैयाबा माने खोदोमगुरि स्कुलाव थांनो हाया, बरल'नि कलेजाव थांनो हाया, गगामुग कलेजाव थांनो हाया, बेफोरबायदि आरो। ओमफ्राय बे लामाजोंनो माने गथ'फोरनि कलेजाव थांनाय फैनाय आरो बेफार बानिज्य बे दालां नङाबा मथा मथि बिराद गिदिर मोनसे खहा जायो आरो दा बेनो आरो। खारन जोंनि मानसिफ्रा सोबबो गगामुग टाउनाव थानानै फरायनो हाया गथ'फ्रा, गामिनिफ्राय कलेजाव माखासे थांलाय फैलाय खालामो नालाय, बिसोरनि थाखाय एकदम बिराद सुबिदा आरो बेयो बिदि आरो। नैबे समाव आंनि साखाथियावनो दंबावो गामिनि सासे गागि, बिथांनिफ्रायबो जों मिथिनो नाजागोन। जोंहाथ' बुंलांखाबायानो एसे जा गामिनिबो एसे लिडार रखमानो बियो, माने बिथाङा मोजांखौनो बुंदों बारु। आंबोथ' बुंनो सानदों जोंनि बेखौ माने थाराजान दैखौनो बुङो, बेखौ माने खुनु माने MLA मामाफ्रा एसेबो नायस'ना। गोदो साननो थाङोबा जोंनि बे गामियाव माने बेलथि थायोमोन, ओमफ्राय एबसु होननाय थायोमोन,
माने इन्दिबिबो थाफैबावोमोन बेयाव जोंनाव माने पुलिसबो फैनो हाया जोंनाव माने गोथौ जायगा आरो फ्राय ओरैजों थांबा माने नोलोबारियाबो जोंनिफ्राय माने 4-5 किल'मिटारसो जायो आरो जराफुर थांबा जोंना थिलि 4 किल'मिटारसो जायो ओरैनो गारिबो फैबाय दं गंसे बेफोर गारिया बेफोर दालां जाबा थ्रु माने नोलोबारि आरो एखे बरदलनि गगामुख मोनफैजोबो आरो दाथ' जों बे दालांखौ लुथ'वाखै बेजों फ्राय साननो थाङोबा दिनावनो माने 100 खान माने 100 खानसो माने बाइक फैयो बे साजोंनो खारो सानै गाहाम बजा लानानै जों एसेमोन बेखौ माने फाखा खुन्था होनायाव जोंनाव 1,20,000 नामा थांदों रायजोनि फैसानो आरो न'खराव खामहरो जों न'खराव सासेयाव 5,000 जों गामियावथ' बारा गैया साननो थांबाथाय 26 गिरिल' जों बेखिनि माने थाखाखौ माने गामिनिफ्राय खांलायनानै ओमफ्राय न'खर खांनानै सोरबा फैयाबा हाजिरा बेखौनो जों लानानै बे दालांखौ मावबाय थायो आरो माने सोरखारनिसिमथ' जों सानो माने जोंखौ सरकारा एसे नायबा हामगौमोन जोंनि जेबो नाङा जोंनि लामा फुदुलिखौ एसेबां जों गोनां गैया माथ्र' बे दालांनि थाखाय जों माने बे माने दालां माने RCC दालां मोनोबा जों मोजां जागोन होननानै जों सानदोंमोन आरो जों दुनियानि नोलोबारि मानसियाथ' माने जरामपुर फ्राय साननो थांबा बिराद 6-7 किल'मिटारसो गोजान जायो बेजों माने गिदिंना थाङा दुनियानि बाइक थम बेजोंनो ट्रेक्टर बायदिसिना नै दा सिजोनाव माने सिमेन्ट लांनाय अन्थाइ लांनाय बेजोंनो फैजोबो फ्राय माने जों दा नै दिनै लुखांबाथाय गाबोननिफ्राय बे दाहायनिफ्रायनो स्टार्ट जासिगोन माने बाइकआ खैखान थाङो हिसाब गैया माने आं बेखिनिखौ बुंनानै खिन्थु जोंनो एसे जोंखौ नायनांगौमोन आरो जेनेबा जों माने बेखर आरो बे दै नङाबा जों हान्थिनो हाया जों हाथाय बाजार जानोबो थांनो हाया जों गगामुख थांबा बेजों थांनांगौ गोनां जायो ओरैजाय नोलोबारि जाना थांनोबा बिराद घुरुनि जायो खिन्थु बेजों फ्राय साननो थांबा एखे नोलोबारिनिफ्राय लानानै एखेबारे बेटबारिनिफ्राय माने बेटबारि ओरैजाय माने बरदलनि हारसाफोर साननो थांबा माने जरामपुरनि बेफार माखाया बेजोंनो सोलिजोबो एकसै बहुद गामि मथे जों माने साबेसेखौ हिसाब लाथ'नो जोंलाय हिसाबथ' लाथ'नो हायाना खिन्थु बाइकआ थाङो फैयो नै स्कुटि थाङो फैयो नै गथ'फ्रा माने आजिखालिथ' माने गारि गुरानि बारा जाबाय नालाय गथाय साइकेलजों थाङा बाइक सानै गाहाम डाबल थांगोन मालाबादि दालांफ्रा बोरैबा दुरुंफोर जना स्राम गोलैबाथ' मा जागोनथाय बेफोरखौ माने जों साननो गोनां जायो आरो माने बहुद सिन्था खालामनो गोनां जायो ओंखायनो जों बिनि थाखाय जों जुदि एसे नायोब्ला जोंखौ जों माने रायजोआ माने गोसोखौ जों मोजां मोनगौमोन आरो दै आं बेखिनिखौ बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय आरो सरकारखौ आं बेखौनो खावलायगोन मानो होनब्ला दिनै सरकारा जोंखौ मानो होनब्ला जनसाधारनखौ बिदिनो आसा होबाय थायो भटनि समाव थगायो सरकारा फैदों थांदों बहुद थांबाय कंग्रेस फैबाय BJP फैबाय दिनैसिम जोंनि बे 9 नं नारायणपुर गामिनि जिथुनाखि नैबे जोंनि थाराजान दैसायाव थानाय नैबे दालांखौ दिनैसिमबो बिथांमोना आखायाव लायाखै बिनि थाखायनो आङो खावलायनो लुगैयो जिथुनाखि दानि गभर्नमेन्ट जितु रुलिं गभर्नमेन्टआव थानाय जिथुनाखि प्रधान बरुवा आरो MP आरो MLA जोंनिनो रनज पेगु दाङ'रिया बिथांखौबो आं बुंनो लुगैयो नोंथांमोना भटनि थाखाय राजनिति खालामबाय थानो नाङा मानो होनबा जनसाधारननि थाखाय जोंहा बहुद उसुबिदा थांलाय फैलायनि थाखाय गथ'फोरनि थाखाय सात्रफोरनि थाखाय जोंहा माखासे फोरोंगिरिफोरनि थाखाय जोंहा नोलोबारि स्कुलाव थांनाय माखासे फोरोंगिरिफोर दङ आरो नोलोबारिनिफ्राय बरदलनि कलेज सबनश्री कलेज थांनाय माखासे गथ'फोर दङ दिनै खोदोमगुरियाव थांनाय स्टुडेन्ट दिनै हाई स्कुलाव थांनाय गथ'फोर दङ बिथांमोननि जोङो जेंनाखौ नुनानै दिनै रायजोआ मोनसे सिद्धान्त लानानै जोङो बे गामिया 2 नं नारायणपुर गामिया दिनैसिम 6 बोसोर जालांबाय जों बे दालांखौ दिनैसिम औवानि दालाङैनो जोङो बानायनानै जिखुनु जनसाधारन रायजो राजानि थाखाय जोङो सुजुग सुबिदानि थाखाय जों बे दालांखौ बानायनानै होदों बोसोरै नायखमबाबो जोङो निउ बानायनांगौबाथ' मथा मथि जोङो 1 लाखनि खमाव हाया दा माने थांनाय बोसोरावबो जोङो खुन्थाखौ जोङो फाखा खुन्था बानायबाय बेयावबो जोंहा 90,000 थांबाय देग्लायबो जोङो होमब्लाबो देग्लाय एसे खम खरस जादों होमब्लाबो 55,000 बिदि जोंनाव दा बाजेट जाना दङ बेयाव खरसा जानाया बेखायनो आं दानि जिथुनाखि गभर्नमेन्टखौ आं बेखौल' खावलायनो लुगैयो जाहाथे जोंनो नैबे दालां 2 नं नारायणपुर दैसानि थायाव थानाय जिथुनाखि थाराजान दैजों बोहैनाय नैबे दैमानि सायाव जोंनो गंसे फाखा दालां नांगौ बेखौनो आं खावलायगोन आरो जिथुनाखि जोंनि आफादफोर दिनै जोंहा फरायसा आफाद दं बिथांमोनखौबो जोङो नोजोर होनो थाखाय खावलायगोन
मानो होनब्ला बिथांमोनाबो बे लामाजोंनो फैनांगौ जायो बिथांमोनाबो नुगासिनो दङ बेजोंनो मालाबा थांलाय फैलाय बिथांमोनाबो हान्था मेला जायो बिथांमोननि थाखाय सुजुग सुबिदाया जोंना ओरै नोलोबारि थांनोब्लाबो बेनो बे लामायानो जोंना सर्टकाट आरो नोलोबारिनिफ्राय थांनोब्लाबो जोङो धेमाजि थां बरदल'नि थां जोंहा बे लामाया जोंनि थाखाय सर्टकाट मानो होनब्ला जोङो गिदिंनांगौ जायोब्ला ओरै फानबारि टु केसा खाथुनि साइड बर्डार जानानै जोङो गिदिंनांगौ गोनां जायो जोंहा बेमार आजार जाबाबो मोनसे प्रब्लेम फैयो मानो होनब्ला जोंहा फाखा लामायानो जोंहा नैबे दैमाजों लोगोसे नांजाबना दंखायो बेखायनो माने थांलाय फैलाय सुबिदानि थाखाय जोंनो नैबे दालांखौ नांगौ आं बेखौनो खावलायनानै आंनि बुंनांगौ गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सार्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलॉजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्सरे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936550204 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।